गभर्नमेन्टआ बाजेट प्रभिजन खालामनानै दोनदों थफ्ला जुनानै दोनखानाय थाखाखौबो बिथांमोना लाबोनो हायाखिसै जे राकेश ब्रह्मआ माने सिं माने बिपिएफखौ रायो साला गावहा दिनैहाय पिएफनि गणसभा पदयात्राखौ वेलकाम खालामदों सार बिथाङा बुंदोंमोन बिराद सैथान मानसि बियो राकेशआ नेक्स्टआव जेनबाय बेनो फाइनाल बे रेलियाव रायजो राजानि जिथु समर्थन माने आसा खालामनायनिख्रुइ बांसिन बिनि खारनानो जाहैबाय जिथु इउपिपिएलनि जिथु सरकार बे सरकारनि सायाव कुनु रायजो राजाफ्रा सन्तुष्ट जानो हायाखै लुबैनाय बादि खामानि मावनो हायाखै आरो बिथांमोनहा रायजो राजानो होनाय खोथा मथे कुनु धरनर खामानि मावनो हायाखै बिथांमोनहा गोबां खामानि मावनो हागौमोन किन्तु बिथांमोनहा खामानि मावनायनि इच्छा गैया जेरै बिथांमोनहा दिनैसिमबो जिथु बिटिआर सुक्तिनि 10.1 नि जिथु स्पेशल पैकेज बोसोरथामा जोबलांबाय बोसोरथामावबो 500 कोटी जिथु बाजेट बे बाजेटआ एल'केशन दङमोन किन्तु बोसोरथामावबो दिनैसिम बिथांमोनहा स्पेशल पैकेजनि जिथु फैसा नट ए सिंगल कइन बिथांमोनहा बाहायनो हायाखिसै आरो जिथु एनेक्सार 2, 3, 4 बेयाव होनाय जिथु प्रजेक्टफोर बे प्रजेक्टनि मोनसेबो एप्रुभेल लानानै बिथांमोनहा खामानि स्टार्ट खालामनो हायाखै बेनिफ्रायनो जों बुजिनो हायो जे बिथांमोनहा खामानि मावनायनि इच्छा गैया इच्छा दंमोनब्लाथ' बाजेट एल'केशन दंमोन जथेस्थ स्कप दंमोन भारत सरकार असम सरकारा गावसिनि कमिटमेन्ट मथे बिटिआर सुक्ति मथे बिथांमोनहा जेखौ हरनो होनदों बेखौ हरनो थाखाय बिथांमोनहा बाजेट एल'केशन खालामदों स्टेट गभर्नमेन्टआबो असेमोन आरो सेमोन मोननै बोसोराव माने फ्राय 200 crore बिटिसिनि स्पेशल इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपनि थाखाय माने फैसा हरदों फ्राय 200 crore स्टेट गभर्नमेन्टआ बाजेट एल'केशन खालामखांनायनि उनावबो बिटिसिआ मोनसे प्रजेक्ट देखायनो हाया आरो दिनैसिम बिथांमोनहा बे 150 कोटीनिफ्राय थाइसेबो फैसा लाबोनो हायाखै आरो बिथांमोनहा 150 कोटीनि गेजेराव दिनैसिम मोनसेबो प्रजेक्ट एप्रुभेल खालामनानै खामानि स्टार्ट खालामाखै नोंथांमोनहा मोनसे खोथाखौ खोनाब्ला आरो आसुरित मोनगोन जिथुनाखि बड'लेण्ड मुभमेन्ट जायफोर बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जाबाय 2626 जन बिथांमोननो आरो एनडिएफबिनि जायफोर 35 बोसोर माने दावहायाव जिउ गोमानांबाय बिथांमोननो 5 लाख बोसोराव जिथुनाखि कमिटमेन्ट दङमोन बै आगोलनि गभर्नमेन्टनि समावबो दङमोन आरो 400 जननो होखांखाबाय दा आद्रा थानाय मुंख्लंफोरनो होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ बाजेट प्रभिजन खालामदों नै थांनाय जिथुनाखि 22-23 नि जिथु बाजेट माने सेसनाव फाइनान्सियेल इयार बेवहाय 25 कोटी थाखा दङमोन बिनि आगोलाव 10 कोटी थाखा दङमोन 10 कोटी आरो 25 कोटी 35 कोटी बे 35 कोटी थाखानिफ्राय नै बिथांमोना थांनाय एप्रिल मासाव मात्र 193 जननो 193 मुंख्लंफोरनोल' फैसा होनो हाबाय गभर्नमेन्टआ बाजेट प्रभिजन खालामनानै दोनदों थफ्ला जुनानै दोनखानाय थाखाखौबो बिथांमोना लाबोनो हायाखिसै आरो ओमफ्राय दा जिथुनाखि एनडिएफबिनि जायफोर जिउ बावलांनाय बेखौ पुलिस भेरिफिकेसन खालामगासिनो दं एज पार पुलिस भेरिफिकेसन बिथांमोननोबो 5 लाख रांखौ होनाय जागोन किन्तु बोसोरनैयाव बिथांमोना मात्र 193 जननोल' होनो हाबाय आरो दिनैथ' लाजिथावथाव बाथ्रा जाहैबाय जे राकेश ब्रह्मआ माने सिं माने बिपिएफखौ रायो साला गावहा दिनैहाय माने इउपिपिएलनि फिरफिला गायनानै माने दिनै बिपिएफनि गणसभा पदयात्राखौ वेलकाम खालामदों सार बिथाङा बुंदोंमोन बिराद सैथान मानसि बियो 100 जनसोल' मानसि जागोन होननानै बिथाङा बुंदोंमोन बेलाय बिनि रावखौलाय माथो होननांगौ रायजो राजायानो नुबाय दा बेबादि बुंनो नाङा माने सिमा बारनायनि खोथा बुङोब्ला रायजो राजाजों गावनो लाजिनांगोन नङा होमबा दिनैनि जि रायजोफोरनि बाहागो लानाय बिनिफ्राय नोंथाङा मा बुंनो सानो बे राकेश ब्रह्मआ गैला नेक्स्टआव जिर' जोंना बिपिएफआ एमसिएलआ देरहाबाय बेनो फाइनाल नेक्स्ट इलेक्शनाव बिपिएफआ देरहाबाय
दिनैनि गण समाबेशा प्रमाण होबाय राकेशआ नेक्स्टआव जेनबाय बेनो फाइनाल